खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिराङाव सिखावजों लोगोसे पिस्तल हमनो हायो पुलिसआ। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय फानबारियाव सासे सुबुंखौ मैगं, गान्दागं आरो गंसे पिस्तलजों लोगोसे हमनो हायो। हमजानाय सिखावखौ फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बुगिथुरा ओनसोलनि सफिउर रहमान होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लायाव सोमजिदों गावनि फिसाखौ फाननाय जाथाय। बिटिआरआव खास्रि बिस्रि मोनहोनाय गथ'सा फाननाय जाथाया सोमजिदों। बिटिआरनि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना साखाथि रुनिखाथायाव जादों बे जाथाया। चिरां जिल्लानि रुनिखाथा थानानि सिङाव थानाय सिलिखागुरि गामिनि 25 बोसोरनि हगम नार्जारि आरो 23 बोसोरनि बिजुलिखा नार्जारिया 6 दाननि गेजेरावनो सानै उन्दै गथ'सा फाननाय जाथाया सोराङाव फैदों। सानै उन्दै हौवासा हिन्जावसा गथ'थासेयावबो फिन गोरबोआव दंमोन। बिजुलिखा नार्जारिनि देहायाव रांखान्थि आंखालाव बेरामि फिसाज्लाखौ फाहामथाय होनो हायैयाव थांनाय 2021 मायथाइनि नभेम्बर दानाव 1.5 बोसोरनि हौवासा गथ'खौ 40,000 राङाव खुंग्रिं गामिनि अबिनाश नार्जारिनो फानहरदोंमोन। बिनि अनगायैबो सोलिफु बोसोरनि जुलाइ दानाव नैथि फिसाज्लाखौ जोनोम जानायनि 7 साननि उनावनो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि थागिबि निरन सरगियारिनि आखायाव 60,000 राङाव फानहरदोंमोन। बे जाथायखौ सुरुत सुलुंनि बिथाजों खौरां मोननानै रुनिखाथा थानानि असि बिप्लब कुवेरनि संदाननायजों गासै जाथाया सोराङाव फैयो। गावनि फिसाखौ गुबुननि आखायाव फाननाय बिफा हगम नार्जारि आरो उन्दै गथ'सा बायग्रा अबिनाश नार्जारि आरो निरन सरगियारिखौ पुलिसआ खामबाय। आसामनि डिब्रुगड़आव गिख्रंथाव जाथाय। गिख्रंथाव जाब्रबथायाव नखरसेनिनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया थांनाय हराव सोमजिदों। गंसे गोख्रै खारथिजों थांबाय थानाय टय'टा कारआ फैबाय थानाय गंसे ट्राकआव सौग्रावो। बे जाथायाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो माखासे सुबुङा जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो फाहामसालियाव लांनाय जायो। जिउ गोमानाय सासेखौ पुष्पा सरिखा आगरवाला होनना सिनायथिनाय जादों आरो गुबुन सासे जिउ खहा जानाय कार सालायगिरिनि मुंखौ खौराङाव फोसावनाय जाथ'वाखै। सोनाब बेंगल रायजोनि सासे बर'नि फिसाया G20 मिउजिकेल ट्रुप्सआव बाहागो लानो खाबु मोनदों। मुंदांखा सिफुं दामगिरि भाग्यदेब ठाकुरआ G20 मिउजिकेल ट्रुप्स हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। मख'नो गोनांदि G20आव मुलुगनि माखासे गोहोगोरा हादरनि हादरगिरि गाहाय मन्थ्रि बिथांमोना बाहागो लाफैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।